그리에바 죽이야 버럭노 주바만이노 이셔니 저더니 샤몽거들 안나 하르몽거노 너럭 누구이만 가나 하스니 그방마 미리만 만작 넉넉고 니바그이 지니 코랑 에바 지니 코랑니 거의 몽고 하스니 루그럭 스강나이 페메니 에바 주바나이 페레메니 오버 하이키노 저라보 너럭 저더노 사이마노 지니 코랑니 스강니 아와이 몽로고 너럭 누구이만 가나 다가르절라 암자니 국 쇼비다 비니 가이니 기피노 펠링 탕마니 탕이 덩나니 바그이 보노 누구럭 주바칸강게 에바 비니 트리트먼트 낭마니 저라 에바 진 낭마니 트리트먼트 강게 보 সংসা라 정 하이게노 거 탕떡만네 아보 하이게노 콜란푸르 암자니 프로모트 비니 보 하이노 야스쿠오 코토르마 가이세 টিউমার 아본 야글로 টিউমার 캔সার 본 캔সার 아바 하이게 बेराम सिताराबाय मानजागै अ संसाराव थाङै दंनानै बागै दालाय गेसेबुंनि फायमानि जों नुगैमान खाबो आबोनि यागुलो चिनि खरांनि आवाय मुंगो बरकनि नकनखुंनि कक्तमा आवाय मुं खायजागमानि यागुलो
haste ganangai no amchai ni bukhuk juk chong dakhuk juk chong khaka ham lukurok chaya karei samung humung kibilai rang pusa thumlai mani rang pusa rulai mani chung nugui man khabo haikeno kebo bosani bagai khadi ton mani eba kebo buskangni hati wo hati ngani ni khadi ton mani kebo ba beton man mani dalchani beton do ya phari mani dal bidal chaya karei obuk satong ya phar mani abo hai mang ro nugui man kha obo haikeno chung nugui man kha takar jolam chai khumulung am chai monpud am chai khwai kollanpur chompok nogor dal bidal am chai ni bukhuk juk chong dakhuk juk chong borok ni jora khibibui obo hai chogia lukurok no sobanani bagai sikangai phaimani obo haikeno mandai am chai ni bukhuk juk chong eba khaka ham borok dakhuk chong borok bo haino dol malai lai pal baksa ke dal bidal am chai borok rang puisa khanglaiga bukhuk sobitani bagai dakhuk probon ni bagai sikango bo haino obo haikeno chini khorangni manglio norok nugui man kana borok ni chaituk mungbai bukhuk sobitani nobo thangai borok ni thomjak rang puisa rok yaphari laimani tini bo haino hai dal bidal hatiwo dal bidal am chai rang puisa thomjak borok haino hai khorok ni patient ni bagai chini khorang ni tangnok ni bisingti abo hai chugia lukorok no chugia patient rok no rang puisa yaphar laimani chung nugui manka angman khangke borok ni bodol ni khoroksa khorok ni bai koksanani chaitok nai bukhuk jagani debara phaching achukjak puilano obono swngnani musungo norok skango bo tagar jolam chai thangai bukhuk sobitano rang puisa yaphar laika aboni yagulo bo tabuk haino hai dakhuk promotai bukhuk sobitani bogin norok rang puisa thumlaika baike সম্ভব অংখা নরকনি চরাই স্কুল থাঙ্গো নগ্ন খং কবাংমা সামং দङ ব্রৈঙ্গै एबा पेकेसा नग्न खंनि हामजोंगै केबो बुमांगै दाल बिदाल सामंनो खिबिवै नरक अंखलाय मानखा बबो आमजाय अंखरका बबाहाय केबें मंग्रक फाइका बहाय थुमना थांदेना आबरनो किच्चा जों खाना मुजु आव बेलाखन हामबायसिन खरांना बता माने जरा किसा रवैसिन रता फाइमा बागै गैस तिनी आगिबो जों बुखुक सबितानि बा दाखु प्रमोट नि बागै जों चिनि खरां तै नगमानि परे बा बिनि ससियेल मीडिया नुमा परे फोरबो जों खक्सा खंनै थुमै बनो जे मानतिके बट फाटार हाजो थाया जों सिगां जों फोरबो थाङै बनो जों जे मानतिरे लाखा गैस जों आबन परे ताइसे बनो फाटार हाजो थामन परे ताइ खक्सा खंनै बै बनो बन ताइ नाङै टंको हने खनावै फादायका जों ताइवासे हिमलायानो सिनजे टंलाय मानि जों आगि जे खागलाय मानि सिनजे दलग बाय सिनि जान बासै सं ताबान बासै सं आन दलग आन दारा सनक ताबो जों ताहे सालायका फादायका जों ताइवासे खागलायानि बिन बागै जे नांसाक बमबो बियां थांमान जे सिनि जे थां जायगा जागाव जों थाङै खागलायानो हनै जों वानचलायखा गे वानचमानि बिसिं तै जों पुलिया थांका बराकाथल बाजार गे बराकाथल बाजार थांका आदिनो बुं हाति बाजार थांका आबन परे जों इको पातनी सुनाय गे हेजामारा थांका गे आबन परे जों लास्ट थांका बिसरन नग गे आमा हायका खागै जों खागन खागलायका गे खागलायमन परे जबो जों जे मानति फन बन रहवान नि वानचलायका गे सिनि केबं मुं तो इको जों सं नगत जतन सामुं दङ बासाबुति जतन परिरु बाक्साबा नग बरक साइसुं बासाबुति तंनाय बतङ बाक्साबा जतन पाइले फानो पाइले बिसिं तैन जों समय त केब निगरै समय गरिपन जों समयनो तिखलाय लेखा ग समय तिखलाय बिसिं तैन जों तिनि अमसुक जुबालायनो हनि अंखका जों नेक्स्ट टाइम अब नांखांगा जों तेबो ताइसे अंखलायनाय आं अमति जों अमसुकनि वानसलाय दंता के सुरा आं सिनिया आं दाबो सिनि जे चिनिया जे हास्ते सिनि ताखौ बखरनो आं बावनो गयहाना मोसों बरबो जों हायकेनो समय तिखलायदों ताइ जों हायकेनो दाल बिदाल मथा खावैनाय बा चिनि गोबां मा मथा दङ सिनि एनजु दङ सिनि हेल्थ सेल्फ ग्रुप बुरि रग मथा गंमान दङ आं बावनो मा हायकेनो कबगो बरबो जों हायकेनो समयनो तिखलायदों बाता नगनि साम खियागनि खिबिपानो अंखरदों आं बावनो मा हायकेनो कबगो ताइ अबंनो सिनिया सिनि ताबो ने यंग जेनेरेशन चिनि तंनाय सिखला बदलनो बावनो बांमो कबगो बरबो मा हायकेनो अंखरदों हनैनाय चिनि जे ताखौ प्रमोट बा बुक सप्ताने बागै जों जे मानसा खक्सा खंनै थुमलायै बा बने बाक्सा जेनि गोबां रहना मुसुंनाय खत बिनि एकाउन्ट फन ट्रान्सफार खायमानो बा खक्सा खंनै थुमलायनै हारि अमा हायके मथा खावै अमा हायके जों सुबालायनानै हिंका अमा हायके बंखरै मानो आं आबनो बावनो साहन मुसुंगो बरबो जों हायके नागै हायदों हनैता अबो हायके सुबालायमानि गायसे ताइ गायसे सुगिया नखंनि बररकनो एबा बेमार हामियामान जागा बहाय दाखतै बुक संनो चिनि सोसाइटिनि बागैबो जरफै नांमानि नि वानसो
tin society ni bagai to belekan nangkong mani no tam hne ba jeng orang suba mani to sin ora orang kipili to sok baya kipili sok baya phone je pro sini samung khai success jeng apro jeng wan chona nang je o samung ka ham khaima bagai no tini sini success ngi tongo ma hara khuni sini angom ha kang ani saksa ka angom ha ka wan chogota Japan nok ni problem solungo Japan success ngo apra wan chogo yo tinang je samung ka hamo khlaina hne ongkhor mani bagai no nok rong samung success ngo angom ti wan chogo bai thak kaisa singani musung mani ngangke obo hai soba thani lukurok no grib nukhungni borok no eba bemar hamya manjak rok no chini khorang je saito gui tongmani chini khorang de yapri she tongmani obo ki mathagi rajak kheda hamna obo no continue khainai nang bobo hai ke tauk chini khorang channel chungno nang advice khaini musung ang chini selang chini khorang channel song top ka hamna ekban ma khayo tamne brok tini ma hake chini dal bidal chini onek hamya saya chini para pahar bishno go je nai je gi me tongo baksa nok ni nogo rang pucha sugya tongo borong no ma hake tini rutu gui nai bong no saito gui bong no je tini ma hake nai tip men rakhai phata hasare go talango obno to ma thangna ni kuno ko ya ta nomno te ti sawi si jeng tubna nangnai te borong no sahor nang nangnai tai je chini tabuk sungna je rang suba nai je borok khagi me phono sungno khoksa khungle suba kha bong no bang belai khan hambai ro tam ne ba tini bong no borong somoi maya phanong tung tini bong ro sung khangna hne khoksa khungne ni thangka borok tini sungno ro hama bai ang je pipe le jotona no tini heja marang thong nini tingo sung je obisoran je boraka thal thangmani borong joto lukono nang belai khan hambai maro tang hai chin borok ta phan khaga nang tongkho nu kha sung bo kiche micha khona bang khomani bo bising teng chin tipra sarok ta phan khaga nang tongkho angom se khne wan su me je tin ti prasara khaga nangom se tonga nang hnai kintu tabu je kise misa rang thumna hne ma khoma bising tei sin ti prasara da phan thancha tong khone wan chogo tang ke tai sini channel khorang jinan lo ma hno abo to kun ma thak jangna ni koi gya among khatep ti sanani sing bon te bu saha mara nai karon je am nang wan chogo ta dalai dalai ke hambai chini khorang nai tong nai jodo ta hokte bu sungno rok khanai man khanai ban nugui man khana je dal bidal motha dal bidal gri bodol eba dal bidal kamini lukurok takok song bukok song obo haikino saitok lai gri nok nukhungni borok ni bagai rang busat thomlai tongo eba subasuni bagai sigangai phalai mani yapri salai mani chungni mankhang kihisa bukok jongni bagai bo sungnani musung mani hangka ke nang bo khoroksa buma he diba buma ni sai sigang kaisan nukhungni hamjek puila erpore se besabuti rokni buma ni yagulo bo गोबां मा दायक दङ नक नुखुंनो नायनानै नक नुखुंनो सङै चारनानै आबन यागुलो बसाबति रंनि स्कुल कलेज आबन यागुलो से साकनि बागै वानसकनानै आबनो उलकुगु तनायनो रगबा हायके खरकसानि बागै सिगाङै फायमान का रां फैसा थुमलायमानखा बुसु जरतै कपाल का हामनै वानसक बा बसां रगतैबो अबा हायके खलायमाना होननाय जामानसक खायमानो होननाय वानसक तिनि खावा हगा आन खावा हगा आं साना संना सा साइजों बन सोंथिदि सा हायनो हाय आं बहुजक सोंनानै मुसुंनाय बबो हाय कक दं बा बबो हाय पाइथाक कसार मु पाइथाक कसार मु थाय सिनि ताखु बुखरं न ताय सिनि तिनि जे हास्ते तंनाय ते फातार हास्ते तंनाय रंना बां मा हायरान खा कसार ताने बा बुखक सबितानि बबो सों ब कायसा बुमा सिन बसा बुमा हंका बसाबाय भम तिके आबो जरा कायजाक जरा बसागना ब्रंग सायमा न के आबुनां कायजे सिकला कायजों सायमान सिकला सायमान आमनिया जों माने जे ताबु जे बसखाङो बिनि बेगलाय खानो माने सिरियास कन्डिसन दङाबो त जों साना नाया जत माने सिन बर रग अनेक YouTube नायो अनेक ससियेल मिडिया नुगै दङ आं बंनो खाखातानो बंना आं बिसेस खाय आं बंनो मेसेज खायनो मोजोङो बर माने सिनि ताखु बुखु सिनि बोरि ब मथांनो बां मेसेज खायनो मोजोङो नरक मानसखा के बिने जे मानसा न गोबां दानो मोजोंखौ बिने कोन दाइमानो ताइ नरक रां थुमलायनो हंगा थुमलाय जों हायके नरक ब ताबुक ताखु प्रमोट ताइ बुखु सब्तानो सुबालायनि बागै तामनि बाबो बिन नरकनि सुबामं बायनो बिनि बतासे बिनि बसारक फाइ तंनि मानाय के आंगम तरंग ताइ सुबाना मुजों ताइ फातार हासे सिन ताखु बुखु तंनि न बांगो बन साहरो नरक जे मानति बं बागै खालायदि बेले बेले हामबाय बिनि पाइथाक कोइमुं एबा बिनि पाइथाक चिनि खरांनि चेनेल दै लुकुरकनो कोइमानि रक नुगै मानखा अबो हायकिन नरक नुगै मानखाना यांगो जे आनि याक्सिगला फाजिं बुमा हानजागनाय रक हामजे खानजागनाय रक एबा बुखुक जुग सं रक्सा साकराङै थांबायखा ओंखाना केबा बुसुक रक बुसुक बुसारनि मोखां नुखना फेबा ताबुक बो अ सामंनो कुथुखनियाबै o samung ni bagai yapri koro yawi borok obo haike khoroksa nok nukhung ni
बे हामजोगनि बागै बरक सिगाङै फैमानि जों नुबैमोन खां पाइथाक कक सानानि साइनाय किसा यांग अंखर कांगे कक सालायतक नाय बुखुक जोक संसिमी या बरकनि लगेव ताखुक सं बखरकसा खरकनि बरकनि साइटक मुं बाय तिनि दालबिदाल हातिबो दालबिदाल लामजायो रां फैसारक खांजाका गोबां मा बर रं न जे रां फैसा खांना थांतेनिबो तामो ख्रै तामो गनां तामो बानिया खायनाय तामो फालनाय जतन बाक्साके खानाङै या फालनाय गया ओंखाय आबो हाय लुकरकनो नों बबा हायके खाकाहाम या फारनाय एबा बसकांनि जरारग नरक बुखुक सबिदा सिमी या दाखुक प्रमोट सिमी या बसकां जरारग ते बबा हाय सुबा जानाय दंगांके सुबा नायदा आबरं ननि इन्टारनि सायमोना मुसुं बेले बेले कान हामबाय आं फार्स्ट संगे कोन्या मुसुंगो फुल फिलिंग पावर मारमान हिंके सिन खरंटेनि हनिमानो तान बागे हिंके थानाय जब सुबा काकी सेमेसा आर पुरा फुल फिलिंग पावर हिंके तिनि संते वैसा फर्स्ट टाइम कलेक्शन बुकक सबिदा नगो थाङै बाथांया को रांया फरिका ताक सेकंड टाइम हिंके हानि हाय फुल फिलिंग पावर हिंके सिन खरंटेनि बेले बेले का हामबाय बरक संनो बेनार देखा संनो सेफ्टी देखा ताय जों लुकुरंनो फुंनानिबो मानका सिनि बेनार परे दा कक बरक बानि सैजागो जों मानका बेलेखेना हामबाय जों फर्स्ट टाइम जों बरकाथाल जों मबरि मथा बाय कायसा सला आं थांगा बंनो हेल्प फायका जे नांसा फर्स्ट टू लास्ट तिनि सुजरते बरकनो हेल्प लायका ताय बरक टंग लगिबो गंगा जों बरकाथालाम त जे पुरो बानिया खानि रंनो जों पंथानि थां फुनुका बंचन ते थां साकिया बरक मुंसा केबो मुगरे बेलेखेनो हामजागो बरक दफानो प्लस जों किसा बंनो साका ताय जों अबाहाय कास खायमानि दफा थांसा खायजागो ताय दफा सिनि जागो ताय लुकुबो सुबा जागो ताय लुकुबो थां बेले बेले kana हामबाय अ जे जों अबाहायके खांमानि ताय सिनि कुलगो जे खांथनाय ताय बसकां खाङै थानाय ताय बसकां जे थांजाक खायमानि जों कयगि नागो जों भिडिअ फुटेज जानुखा सिनि बुकु जे सिनो बला बिनि साकपुरा कामखाने टिकमेन चलि फैया अबाहायके न सिनि बुकु सबिताना ताय ताकु परमनो जों मथांगा नांगो तान बागे हिंकाय सिनि दफो बेलेखेनो कयदिन आगे कय बोसोर आगे अनेक बरक ट्रिटमेंट खालामना जागा थै दङ जिबि साखाम नाव थैयो आइजिएम हस्पिटाल थैयो दा बिभिन्न पारा पाराव नेसा जिनिस बेबाग नों आस्ते आस्ते सिनि दफा माइनरिटी इंगै दङ जों माइनरिटी बाहायके माले अबाहायके रां पैसा गरि निबागैबो थैयो दा फुल फिलिं जों माया केमनि सपोर्ट माया केमनो जों साहा जागा केबो बाय जों सुबासो माया सुरु ताखौ बुखुनि सिम रां पैसा तखनि जि पकेट तकसिम जों नायजागो दङ गोबां मा दङ गारि गुरा चलिया मिडिया रक ससियेल मिडिया रक बेबाग मिडिया रक आपन मिडिया जुग दंफानो बर मिडिया रक कुनु जगाजग गरि खबरनो जों मथांनानै बागै बेलेखाय नांगौ ताय दफाबा सिनि जागो ताय दफाबा थांसा खायजागो ताय सिनि तिब्रानि बागै बसक तिब्रा सारक तानतं आबो जों अबाहाय सिजागो अबाहाय रां खामानिखौ बेलेखायनो गाहाम ताय सामंगो ताबो चिनि खरांनि नाहार मंगो चिनि खरांनि आ जबाबो नरक नों साकबाय थांबा नरक ताबो आमजायनि मानदाय आमजायनि लुकुरक बबा हायके चुबा चुरैमान बा बबा हायके ओ सामंगो नरक यागरि थांनाय बसकांनि जादब बिस्कां जरावो जों दिनै तो किसे सनो सिनि जे ग्रुप फार्स्ट स्टार्टिं केमेनि जों अबनागे तो खलायजां आं साइड थांगा फार्स्ट ग्रुप जों तेबो साइड दंना जों सिनि मानदा तो ताबो दिनै अबाहायके जों भिडिअ फुटेज लाइभ फुनुका मानदानि बर अनेक बरन सो बानायनि दङ पं सामं करिफानो बर किसे जरा हलिडे टाइम सिं पान जों अबाहायके सिनि ग्रुप याफाना ते कताल ग्रुप पाना खलायतो अबाहायना कोइनो जों सिरि सिरि मानदा आमसे सिबिया आं कोइनो मोजों माने हिंगाके बरकाथाल आमसायो मेन इम्पोर्टेन्ट नांगौबो आं कयेकटा मानदा बरकाथाल आमसायो जों मानदा यासा हासाव थां कालेक्शन खायबर बरक साबो सिनो बाहाय पारारागो जों बाहाय नांगौ नगा साका आं तो जों साका नरक तो नुक्तोना सिनि खरां चेनेल लगो नरक बाहायके जगाजगके बेलेके जानाय ता जों बाय थांबो सिनि कन्ट्राक्ट नाम्बार खाबका ताय आं थाङोबाथाय परादिनो थाङो बरक कयेकटा दुकाना मालाय नरक सामाने बाहाय साका इनका बरकनो आव दफानि बागै बेलेखिनि सामं गाहाम खायके नरक मोनाय ताय प्लास सिनि दफानो अबाहायकिन सिसेरे नांगौ ताय सिनि यांगबो अबाहाय ग्रुप खालायनो नांगौ सिनि मानदायबो दङ अनेक बरं ताबो ग्रुप खालायनो माने खालायनो होनो खाखायो बरबो नुगु दङ बर नुगेंया अताबो जत बरन मोबाइल टिभि बसकां आजनो नांलाया जे जागो अफिशियल कास खायो अफिसआव तमततेनो बरक मोबाइल यूट्यूब सार्च खाय बर नाय दं अबागै नां कोइनो मसंगो बेले बेलेखायनो हामबाय सुबामानि बागै ताय नायबै दङै खागोनां ताय ताखुजों नरबा हायके ग्रुप खालायदों तु कुनु कायसा ताय कायसा किसिला नांया सलाताय बिरिहिनि ना नांया आं बदिनि बरक बदिनि बाजै ताय मनाय बुरि खरचा करे आचला खरचा करे जत बुरि बदलते आं सायजों कायसा सलातां कुनु लाचिना को गया सुबामानि बिसिंते मथांजानानि बिसिंते हामसानानि बिसिंते अम लाचिना को गया अब किरिनानि को गया
जों अमते कायसे न कायसे खोंगन थांया जों ताय कायसे न कायसे जों कायसे मोथांनानि सिन द फानो फियकनानि सिन द फाबा जों थांजा खायनानि जों ताबो ताय ताम सानै सबा खलायमाया सबा खलायनो नांया थाङि साना नांया अबा हायके जों तिनि सालजा खाना सालजा बाजाराव ताय पाराव खांगाकाय बुसुक साजाक बुसुक सिजाक ग्रुप खलायका हामजाका जातिना जाजाका जातिना हामजाका सेम सिस्टेम जों अब हाइकेनो नेक्स्ट निबा गोबां टियार दंनानि बागै जतनो कयबको जों हाइकेनो सुरसला बुरै नांगिया सिकला सराय बुरा नांगिया ग्रुप खावै जातिनो हामथांनानि ता जातिनो फियकनानि ता किसे मिसे सुबनानि बोरै करनो अब हाइके आं आगेनो साजा नरक जुदिसे बायथां थां ट्रान्सफार खायमि आंखाय ग्रुप खलायजादि जेरा थांमाया हांगाखाय थांमानायनि याक्ति जगाजग खालायनानै उनथुन बेले बेलेखाने हामबाय सिनि खरां सेरन आं पाइपलाया हामबाय नाम सुंगो तान बागै इंगा सनो फुल फिलिंग्स पावर माने बागै बाहायके फुल फिलिंग पावर हिंगाखाय बुइ हिंफेरन फुल फिलिंग पावर नुक्तामने हिंगा हमते या आं फुल फिलिंग पावर हिंगा जों जेमन तागरजल थां सप्ताह नगो थांफोरो आफोरो सब पूरा डिटेल जों मेन हिंगाखाय सिनि गाइड फुल फिलिंग तामने हिंगा आं बेनार माने बेनारनि बिसिंते जों बेलेके फुटेज गाहाम जों फुनुगै माका बा गाहाम जों फान माका सिनि खरां सेरननि आं कायसे प्रोजेक्ट अब हिंगा आं प्रोजेक्ट बेलेखाने हामजाका सिनि खरां सेरन बेले बेलेखाने हामबाय पाइपलायाते बसनो अब हायके जों फानदिति ताय फुल फिलिंग ताय सिनि उपुक दंना नंबो नर किसा फुटेज खायो आम फुल फिलिंग खालायनो नंतु जों मा हायकेनो जों बेलेखाने खाकवार जों बेलेखाने खाकटर जों बेलेखाने हामजाका जों बेलेखाने कुसु कटर हायमा टका तार बागै हिंगाय सिनि खरां चेनेल फुल फिलिंग दिमान बिसिंति जों केबनो किरिया जों केबनो लासिजा हामजागो जातिनो ताय ताकुंनो हामजागो ताय बुकुंनो हामजागो ने सिसंग मुसुबमा बेले बेलेखाने हामबाय बेले बेलेखे हामबाय रक खालायमान खाना स्राय स्राय ताकुकनि खुक्ति जे माननानि बागै बैया आजागावो इनकाम खालायनानि बागै बैया रनानि बागैसे कखनो तंगो माननानि साय रनाय रकतरकु रनाय रकनि साय आं तेबो हामबाय रनानि मुसुंगो बरक दिनि नक नखं खिबिबै साकनि सामं खिबिबै बेसाब दैनो नायनानि खिबिबै अब हायके बरक दिनि सापं सापं ओंखाना फुंनि सिमि सारिक जरा सालजाया सालनाया बरक निजिनि आमचाय खिबिबै तेगि सामजायो थाङै लाचिमानो लाचिबो नियाबै सातुंनो सातुं नियाबै एबा वातैनो वातै नियाबै बरक अंखलाय मानखा दिनि बुकुक सबिता बरां पैसा मानखांगांके ट्रिटमेन्ट खायफाय माननाय एबा ताखुक प्रमोट आरां पैसा बाय ट्रिटमेन्ट खाय हामायफाय माननाय आबो सिमि खातुं मुंगे चिनि थानिबो चिनि थानि आबन चितिबो कतर खातुं मुंगांके कायसा नगनु खुंनि बागै कायसा पेशेन्टनि बागै जों आमचायो गामिबो थानजांलाय मानखा जाय पासटा गामि मिलिबै आलुकुरक थानजांलाय दिनि अंखलाय मानखा चिनि तिपारा सारंनि बिसिंगो कायसा इउनिटी ओंनानि कायसा मारि सिजाक्का आबो ओंगै मानो थोंग्रोंनि बिसिंतिया ओंगै मानो बदलनि बिसिंतिया ओंगै मानो बो धर्मनि बिसिंतिया फियाबा चुबा लाइमानि बिसिंति जों थानजांनानि बखाक आबहाय मारि चिनि दफाव फाइ तंमानि आबनो जतनि साय कतरको आबनि बागैनो चिनि खरां हासिनि जत लुकुरनो कयो फाइदितिनि बुकुक सबिदानि बागै सिमिया ताखुक प्रमुनि बागै सिमिया आं हायनो हाय सानानि मुसुंगो नरकनि आमचाय बबो हायके चुबा जागनाय ताखुक बुकुक एबा बेमार हामिया मानजाक तंखांके चिनि खरांनि तांनगो एबा चिनि खरांनि आवायमंगो आवायमं खलायजागिया फानो नरक कायसा दै कायसा चुबा लायखांके गरिरकनो याफारि मानखांके आफुरनो जों सामुं कतर खलायमानो आफुरनो जों साक साकनो प्राउड फिलिं खायमानो बरक हायके दिनि आं बालायखे बरकनो पाइथागोबो हामबाय याफानानि मुसुंगो बरक दिनि मानदै आमजानि बुकुक जुगसं एबा ताखु खरकसा खरंनि बरक अबो हायके साक साकनो सुगिया बरकनि बागै याफारि मानमानि बागै तियोबो हायकेनो ओ मानदै आमचाय सिमिया जे गरै बरकनो चुबानाय लुकुरक जे अबो हाय सुगिया बरकनो चुबानाय लुकुरक केबोबा अबो हायके टीवी चैनल लोगो आवायमं खायना मुसुं जागिया खगै हुई रनाय चुगिया बरकनो बां स्पेशली हामबाय रनानि मुसुंगो बरक अबो हायके गरै रकनो चुबावै बरकनि कन्ट्रिबिउशन पुइलानि सिनि पाइथाक जरा थागियां मानि बागै तेबो हायकेनो दालबिदाल आमचायो जे चुबाना मुसुं दंनाय रक नरक अबो हायके बदल खायमान खांखांके खावै मानो सिनि खरांनि तांनगो एभेलेबल बेनार्स दङ फ्लेक्स दङ ताइ अबो हायकेनो बसखांगो तै गोबां पेशेन्ट नरकनि आमचायो चुबा जांनाय तंखांके अ नगनु खुंरक अबो हाय टीवी चैनल लगनो कन्टेक्ट खायनानि बरक रिंगियाङै तंखे बनो तिनि अबो हाय टीवी चैनल लग बाय कन्टेक्ट खायरानानि बरकनो चुबा जांनानि लामा फुनुगैरनानि आबो जतनि सामं आवन बागै नरकनो कयमुं नारक जावो नरकनि आमचायो अबो हायके चुबा जांनाय ताखुक जं बुकुक जं
needy family chugia family tongkang ke dakti sini khorang tangnogo kerengnani bagi koimung narak jawo tinin bagi opsung nong siteng mang politician ai probin logi ang ronjit chini khorang Sajorani